Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दाथ' गोबां मिथिबाय टेट रिजाल्ट होबाय होननानै ओके टेट रिजाल्ट होबाय आरो बेयाव साबेसे पास खालामखो जों बेनि सायाव आपडेट लाना फैदों आरो टेट पास जाबानो साख्रि मोनगोन नामा बेनि सायावबो आपडेट दङ। गोबां कमेन्ट्स खालामो टेट पास जानायफोरा साख्रि मोनाखै आरो टेट पास जाबानो साख्रि मोनगोन नामा स' मानो मोनाखै बेनि सायावबो आपडेट दङ नोंथांमोना बुजिना ला अब्लानो क्लियार जागोन। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथाङा आंनि बड' इनफो चेनेलाव गोदानब्ला स' साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव BTCनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेटआ बेयावनो फैगोन जेब्ला साख्रि ओंखारो बेनो जाबाय 5000 स' 5000 नि गेजेराव आरोबाव टेटआव एबा टिचार भेकेन्सि थागोन नामा बे मोनसे बिग कुइसन जागासिनो दङ। जुदि थागोनब्ला स' 5000 निफ्राय माइनास जाबावगोन आरो गैयाब्लाबो जोंहा 3000 सोल' ग्रेड 3 ग्रेड 4 आव मोनहैगोन। स' बेनि सायाव मोनसे एनालाइज खालामदों बे अफिसियेल नङा स' नोंथांमोना बेनिफ्रायनो हमनो हागोन आरो नोंथांमोनाबो गाव गावनि अपिनियनखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। दा जोंहा खोनादों 1200 जोंहा पस्टआ थागोन टिचार भेकेन्सि जेराव एलपि स्कुल अके एलपि स्कुल इउपि स्कुल जुदि आरोबाव एचएस आवबो जुदि लायोबा हाई स्कुलाव लायोबा अके एबा हाई सेक्सनाव लायोबा जोङो हमना ला 1200 लाबाय अब्ला जोंहा 2400 माइनास जाबाय अके 2400 माइनास जाबाय। जुदि बेखौहाय आं बुंदों जे बे 5000 नि गेजेरावनो जुदि माइनास खालामनांगौ जायोब्ला अब्ला जोंहा 2600 थाहैबाय जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 नर्मेल पस्टआव बे जाबाय BTC आव। नाथाय लोगोफोर मोनसे बाथ्रा जुदि जोङो बे 2400 खौ जुदि जोङो आसामनिफ्राय होयोब्ला अके आसामनिफ्राय होयोब्ला स' मोजांनि बाथ्रा नैबे 5000 आ सेभ जागोन आरो बेयाव ग्रेड 3 ग्रेड 4 आहाय थागोन। स' दानिया जोंहा फैबाय गुबै कन्टेन्टआव बेनो जाबाय टेट पास जाबानो साख्रि मोनगोन नामा अके स' बिनि सायाव डाइरेक्ट खोथा साख्रि मोना टेट पास जानाय लोगो लोगो दा जोंहा एप्लाइ खालामनांगोन जेब्ला पस्टआ फैगोन 2400 पस्टआ फैगोन ना अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन अके स' बे एप्लाइ खालामनायाव मा खालामनांगोन फार्स्टआव नोंथांमोननि इडुकेसननि पार्सेन्टखौ नायबाय अके एन्ड सेकेन्डआव नोंथांमोननि डिप्ल'मानि पार्सेन्टखौ नायबाय अके स' नोंथांमोना बेखौ नायगोन आरो नोंथांमोननि बेनिफ्राय स' नोंथांमोननि टेटनि पार्सेन्टखौ नायगोन अके बेनो जाबाय नाम्बार 3 आव टेटनि पार्सेन्टखौबो नायगोन। दा गासैखौबो दाजाबनाय मोनसे काट अफ थांगोन प्लास बेनिफ्राय मोनसे बाथ्रा एक्सट्रा मार्कबो थायो अके एक्सट्रा थायो जेरावनोखि जों सिगांनिखौ नायोब्ला 30 गाहाम मोनदोंमोन एक्सट्रायाव हमना ला NCC स' NCC आव मेक्सिमाम 10 थायो स्पर्ट्स नोंथांमोना हमना ला 10 थायो एन्ड बेनिफ्राय कालचार रिप्रेजेन्ट खालामनाय अके इन्डियायाव खालामहैनाय स्टेटनिफ्राय थांनानै एबा बेनिफ्राय फाइन आर्ट्स नोंथांमोननि फाइन आर्ट्स थायो स' बेयाव 10 थायो अभारअल जोङो 30 खौ लाबाय अके जों 30 खौ लाबाय जों 30 एक्सट्रा दायो लाबाय बेल' नङा जे दायो गोदाना 12K एबा 20,000 पास जाना दङ बिनि बारा आरो एन्ड बेनिफ्राय सिगांनिबो हमना ला 10K पास जाना दङ बिथांमोनाबो जुदि नैबे BTC आव साख्रि फैयोबा स' बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो स' बेबादि अपसन जुदि मोनगोन स' अब्ला काट अफआ नायदो नोंथांमोना कम्पिटिसना जोबोर बुरजा अलमस्ट जोङो 15K स्टुडेन्ट्सआ एप्लाइ खालामगोन नैबे 2400 आव स' बेबायदि आरो स' नोंथांमोना बेबायदि मोनगोन दा बे जाबाय मोनसे एक्सपेक्टेड काट अफ एबा भेकेन्सि स' बेनि सायाव नोंथांमोना अफिसियेल आपडेट फैयोबा मोनबावगोन जास्ट बेनिफ्राय नोंथांमोना एसे आइडिया मोनबाय जे माबादि सिस्टेमावहाय पार्सेन्ट लाङो अके स' नोंथांमोना मिथिबाय दानिया टेट सिम्पल पास जाबा साख्रि मोननाय इजि नङा स' बेखायनो गोबां कमेन्ट्स खालामो टेट पास जानायफोरानो साख्रि मोनाखै होननानै बाथ्राया जाबाय पार्सेन्टआ खम बिथांमोना पार्सेन्टआ खम बेखायनो साख्रि जायाखै आरो जायनि पार्सेन्टआ बारा स' बिथांमोना साख्रि मोनलांगासिनो दङ सिलेक्सन जालांगासिनो दङ सिलेक्सन जागासिनो दङ आरो बिथांमोना दायो साख्रि मावगासिनो दङ एलपि स्कुल इउपि स्कुलाव एबा हाई स्कुलाव स' बेनोमोन एन्ड बेनिफ्राय दायो जोंहा नेक्स्ट लेभेलाव जोंहा जुदि 5000 निफ्राय जुदि फैमारोबा नैबे 2400 अके अब्ला जोंहा 2600 थाबाय आरो बेनो जाबाय ग्रेड 3 एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 स' ग्रेड 3 ग्रेड 4 आव नोंथांमोना जुदि बेयावहाय 2600 आव नायदो अब्ला काट अफआ बेसेबां गोजौ थांगोन स' नोंथांमोना काट अफखौ हमना ला 80% खौ जोङो लानो हायो अके बे जाबाय 80% 100 आव स' नोंथांमोना 80 गाहाम मोननाय जानांगोन अब्लासो नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोननायनि चान्सखौ नुहुरदों स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट।